मा एसे मोजांलाय खर' नाजानो साम' खिंखिरि होथारदे नानाया नंगौ नामा अमा राजा औ दे जाथ'बाय दे खर' नानायखौ दोनथ'दो आच्छा बारु थाइबानि लारु फंसे बाथ्रा सोंगौमोन आं साम' खिंखिरि सोंजागोन ना मा बाथ्रा अमा राजा नों खुदुमनो रोंना रोङा अमा राजा मा सोंनाय जादों बेलाय रोङोना रोङा बेखौल' बुंदोब्रा सोलोंना नायनांसिगोन माखौथो नेबाय थादो दे सोलोंदो जुदि नों आंखौ मोजां मोनोब्ला गोसो थोयोब्ला आंखौ खुदुमदोब्रा खुदुमनायालाय माथो गिदिर बाथ्रा आंखौ खुदुमबासो फोथायगोन आं नों आंखौ मोजां मोनो होननानै आयु खुदुमलायथारनांगौ आरो औब्रा औ दे अब्लालाय अमायानोथ' बिथिंनो खारबोथारदोंमोन बहा थाखोथाय आयु बेथ' अमा राजासोहाय देब्रा साम' खिंखिरि माबार खुदुमदो दे होमबालाय आयाव अमा राजा मा खालामदों नों बेवहाय अमा राजा हो मा खालामदों नों सोर बे सिख्लाया ओइ अमा राजा खिन्थागोन ना ओइ साम' खिंखिरि बे जोंनि गामिनिसो थुदु खारदो आया खारबायसो बे अमा राजा साला नों बेसेबां खारनोहाय अमा राजा हो आंबो गाराहाय अमा राजा नोंखौ सोमसिखौ थगायग्रा नोङो गारा आंबो नोंखौ अमा राजा जों मानो खारगासिनो माने जायगानि मानसि नुबा एसे उसुबिदा जायो आरोलै बेनिखायनो दाथ' खारदो ओइ अमा राजा मानो खारदों हा ओइ दुफाव मा आंनि खिथुलाय ओइ साम' खिंखिरि थां बेसर बारिथिं थांलाय नों मा खालामदोंमोन हा बे सिख्लाजों मा खालामदोंमोन नोङो हा सोर बियो नोंखौबा हले दिनै सोमसिनो खोन्थानासो गारगोन आं ओइ बमब्रा सन्दला फै नोंसोरबो बेरेले अमा राजाया सौख्लाबथारनायखो आच्छा नोंसोरलाय मा मोनदोंब्रा आं जि खालामा मा जादोंब्रा नोंसोरलाय नों बायदि सेंग्रा थानायखायनो जोंफोरबायदि सेंग्राया सिंगोल थानांगौ साला साब्रै गार्लफ्रेन्ड लाग्रा बेनिखायनो सिख्लाखौबो लोगो हमनांगौ अमा राजाखौबो लानानै थांनांगौ सोमस्रिनि खाथियाव होमबासो सोमस्रिया फोथायगोन आला माथो गरमथारलै खोथाया होद खारनोसै आं आच्छा बे अमा राजायानोथ' मा जाबावगोनब्रा थाथोंसैलै मा खालामबाय थाथोंसैलै औहाय मा खालामबाय थाथोंसै आंहासो अमा नायगिरनांगौआ दा अमायानो गोमालाय लांसिगोनसै बे नायगिरनोसै आं अमाखौ अमा राजाखौ होसोबाय थाबा आंनि अमायासो गोमागोन दस्ति थौ लोंनायनिसोलाय औलाय थौ ओइ अमा राजा आइला गामिनि सेंग्राफोरसो माथोलै होद है बेसोर बारियाव थाखुमादोलै दिनानो गाज्रिलै आंना आयु बिदि बोरै थाखुमाबाय थानो दे अमा राजा सिथा आंनि मानसिफोर फैगासिनो गोसो थोलायोबा थोलायो मोजां मोनलायोबा मोनलायो नाथाय सिख्लाखौसो बहा मोनो बिराद गोरान मोनबायलै गावखौनो बिराद जुमाय गोरान मोनना लाबायलै आयै सिख्ला नांगौमोन आंनो सिख्ला सोरबा गोसो थोयोमोनब्ला सोरबा दं नामालै बेसोर बारियाव दिनै सोरबा खर' माथो बोयो बापावै मानसिनि खर' मारथ' आरो बियो हा सोर बेलाय खिदों ना मादों होद माथो खानाय गोलावबो दंदेरोलै ए खोथाया बोरैबासो नामालै वाइ सोर दंलाय बेसोर बारियाव आइ ओंखारबोगोन ना हा सोर अभद्रफोरलाय आयु आं गिबाय अमा राजा है आंबा गिनायजों जाबजों खिनो ओंखारां हासुनो ओंखारांसो मोनबायलै सिलथा ओइ सोर दंलाय ओंखारबो नङाबा दिगदारसो जागोन खोथाया सिख्लाबो दं मारथ' आरो हमदो बिसोरखौ हमदो बुदो बापावै माथो सेंग्रा सिख्ला हा हुट्टुटुलाय मा मोखां नायबाय थाखो होदोलै ए माथो अमा राजासो होदो बेसर बारियाव सिख्ला लानानै मा खालामनायमोनलाय हा मा खालामनायमोन गोसो थोलायदोंमोन ना नोंसोरो गोसो थोलायदोंमोन ओइ खिन्थागोन ना नोंसोर बेसर बारियाव मानो गोसो थोलायनाय हा लाजिया नोंसोर मान गैया सनमान गैया हा समाजखौ गुबुंले खालामग्रा गोसो थोलायनानैलाय सोरथो समाजनि गुबुंले खामानि मावखो हा सोर समाजखौ लाजि फोनांखो सोर जरासेया खालामखो बिदि देलाय आंनो जरासे कापोलनि नाम खोन्थालाय ओइ नों मिन्थियो नामा सोर जरासे कापोला बर'नि नामखौ गुबुंले खालामखो देलाय खोन्थालाय आंबो मिथियालै गामिनि बुरैफोरनाव सोंबासो मिन्थिसिगोन अब्लाबो नोंसोरना जायाखै बेसर बारियाव मा खालामनायमोन नोंसोरो हा मा खालामनायमोन जों जेबोखौनो खालामाखै ओइ थङालि आखल गैयै हा जेबो खालामाखैबालाय बेसर बारियाव मानो दंमोन सासे हौवाजों हा बांगाल हौवा गोसोथोग्रा हारसा हौवा गोसोथोग्रा बेलाय बहाथो बांगाल हौवा गोसोथोखो बर' हौवासो गोसोथोदोंब्रा बेलाय आंखौसो गोसोथोदोंब्रा आंखौसो बर' हौवा गोसोथोनायखौ नुखानानैनो बांगाल हौवा गोसोथोदों हारसा हौवा गोसोथोदों होननानै सोंखायो अब्लाबो बेसर बारियाव मा मोननाय नोंसोरो बुदो सानैखौबो दांदो बेनिखायनो खायसे बर' सिख्लाफ्रा बांगाल हौवाजोंसो थाङोलै नोंसोर बर' हौवाजों गोसोथोलायबाबो नागिर बुयो सोर हाग्रा बारियाव थांदों सोर गन्द्रायाव हाबदों बेफोरखौ नागिर बख्ल' दिहुननानै बुयो सिख्लाफ्रा साला बांगाल हौवाजोंसो थांसै नोंसोरनि बुग्रानि थाखायनो हाग्रा बारियाव लोगो मोननायखौसो बुयो जों मिथिबाय न' सिङाव लोगो मोननायखौलाय जायखिजाया जरा थानाय नुबानो जों बुयो मिथिबाय गोसो थोजाया नालाय नोंसोरो ना मा होनो बारा बुंबालि होदोलै बे सासे मानसिखौ होदोलै मा मोखां नायबाय थादों
नङालै गामियाव लांनानै मिटिं खुंहोनांगौलै बिसोरखौ थिगसे बुग्लिहोनांगौ मा मोनदोंमोन बिसोरो बेसर बारियाव ओइ मा खालामदोंमोन नोंसोर बेसर बारियाव जेबो खालामाखैलै मा खालामनांगौ जाखो बेसर बारियावलाय मोजाङै मोजां खिन्था मा खालामदोंमोन बेसर बारियाव ओइ मा खोनासंनो लुगैदों नोंसोरो हा मा खोनासंनो लुगैदों बेसर बारियाव मा खालामदोंमोन बेखौ खोनासंनो लुगैदों बेसर बारियाव जों सानैया मा खालामदोंमोन खोनासं संसारनि खोथा सावरायदोंमोन जोङो हाबा जाखांनायनि उनाव गथ' गथायनि नामखौ मा दोनगोन हौवा जाबा मा दोनगोन हिनजाव जाबा मा दोनगोन बेखौ रायलायदोंमोन जों बिदि खोथा रायलायनो बेसर बारिखौसो मोनबाय होमबा हा नांगौ जाम्बा बानायदों हा बेसर बारियाव सेंग्रा सिख्लाफ्रा मानो थाङो हा मानो थाङो ओइ मा नायबाय थाखो हमदोलै सानैखौबो जोंखौ हमारनोसै होमबा हा जों जेबोखौनो खालामाखै ओइ थौदो बुलु बुला अफिसाव लानानै थौदो सानैखौबो सिख्ला थौदे सिख्लाखौ हगारदोब्रा नांगौबा आंखौल' लानानै थां दाया सानैबो मावदों नालाय दाया सानैबो मोननांगौ थौदो बन्दफोर बुलु बुला अफिसाव लांनानै टिकेट दांनोसै इसोरखौ